खुलुमका किरबा हास्टेनि जत लुखुरंनो सिनि तंथक बुइसु ताई खना फुंगाइके सिनि 1 लाख बुइसा आमनो तुइनो आनि खुमलुं साबजुनाल चेयारमेन हिसाबै नंनो जतन खाकाहाम ताई हामजांमा ताई सिबाय याफारो जाते तंथक लाइफानो जों तंथकमानि सिमना बारे तांबायथों जतनो तंथकथों गाहाम गोरों तंबायथों आमनो आं सुरिमुं तंनाय जतन बागै नाबो सिनि 1 लाख बुइसा ताई जतनो बाजाराव गाहाम गोरोंखे थांथों ताई सिन बरंनो तंथकमानि सिमना बारे तांथों आमनो आं खाख्लायो जतन तंथक तंथों ताई बुसकाङो जों सिन बाबा गरिया फाइतंगो आबो गाहाम गोरोंनो जतन नंथों अमनो तुइनो आनि लुकुरंनो खाकाहाम ताई सिबाय याफारो आं आनि खुमलुं साबजुनालनि तरफ थेके जतन हामबाय।